आसाम सरकारनि साख्रियालफोरनि पेस्लिपखौ बरननो थाखाय फाइनान्स आसामाव रेजिस्ट्रेशन बानायग्रोना लानांगोन बा एकाउन्ट खुलिग्रोना लानांगोन। फाइनान्स आसामाव माबोरै अनलाइन निजिनि मबाइलजों रेजिस्ट्रेशन बानायो बेखौ आङो खोन्थालांनोसै। थौदो दाना जोङो मबाइलाव नायलांदोनि। फाइनान्स आसामाव रेजिस्ट्रेशन बानायनो थाखाय जोङो गुगलाव क्लिक बानायनांगोन। बिनि उनाव बेयाव टाइप बानायनांगोन finassam FIN आसाम ओरैहाय माने नैबेयाव बेबायदिखौ। बिनि उनाव बेखौ एसे गोजौखै दिखांदो नैबेयाव इमप्लय रेजिस्टार बेयाव क्लिक बानायनांगोन। बिनि उनाव नैबेयाव नोङो IFSC क'डखौ होनांगोन। जुदि नोङो बेंकखौ खेबथाम खेबब्रै ट्रेन्सफार बानायबायब्ला नोङो आगोलनि पुराना बेंकनि IFSC क'डखौ होनांगोन। बेयाव आं IFSC क'डखौ होनोसै SBIN। बिनि उनाव नैबेयाव एकाउन्ट नम्बरखौ होनांगोन नोंनि एकाउन्ट नम्बरखौ। बेनि उनाव नैबे कन्टिनिउआव क्लिक बानायनांगोन। बिनि उनाव नैबायदि रिडाइरेक्ट जागोन नोंनि गासै डिटेल्सआ ओंखारगोन नैबेबायदि एकाउन्ट नम्बर IFSC क'ड आरो नाम आरो नोंनि फिन आसामाव रेजिस्ट्रेशन थानाय फाइनान्स आसामाव रेजिस्ट्रेशन थानाय मबाइल नाम्बारा नैहाय लास्ट डिजिटखौ खोन्थिगोन। दाना बेयाव नोङो फुल नाम्बारखौ टाइप बानायनांगोन। जुदि नोंना रेजिस्ट्रेशन गैयाबा मबाइल नाम्बारा जुदि रेजिस्ट्रेशन बा नोंना मबाइल नाम्बारा गोमाबायबा नोङो नोंनि जेराव पे बानायो बेयाव पे ब्रान्चआव नोङो मबाइल नाम्बारखौ होनानै आपडेट बानायना लानो हायो। होमबासो OTP फैगोन। दाना जोङो मबाइल नाम्बारखौ टाइप बानायनोसै। बिनि उनाव नैबेयाव मेल आइडिखौ टाइप बानायनांगोन। बिनि उनाव नैबे गाहायाव नों पासवार्ड बानायनांगोन। बेयाव पासवार्डखौ माबोरै बानायनो होदो पासवार्डखौ नोङो केपिटेल मोनसे बानायनांगोन स्मल मोनसे बानायनांगोन लोगोसे नाम्बार आरो स्पेसियेल केरेक्टार होनांगोन। जेरै नोङो हमना ला फार्स्टखौ केपिटेल होबाय बाखि नों इयाव माबा मोनसे @123 ओरै होनो हाग्राया जिखुनु मिक्सार बानायनांगौ। बिनि उनाव बे गोजौआव थुनायखौनो नैबेयाव रिइन्टार पासवार्ड बेयाव थुफिनदो। बिनि उनाव नैबेयाव सेन्ड OTP बे सेन्ड OTP आव क्लिक बानायदो। दाना नोंनि मबाइल नाम्बाराव OTP थांगोन बे OTPखौ इयाय इनपुट बानायनांगोन। बिनि उनाव रेजिस्टाराव क्लिक बानायदो। दाना नै रेजिस्ट्रेशन कमप्लिटेड साक्सेसफुली जोंना साक्सेसफुल जाबाय। दाना नैहाय क्लिक बानाय जायो क्लिक हेयार टु लग इन बेयाव क्लिक बानायफिनदो बा बेक बानायनानै नैबे फिन आसामाव सार्च बानायफिनबानो जाबाय। आं बेक बानायना खोन्थानोसै उनावबो खामानि होगोन। दाना बेयाव गुगलाव थांबाय फिन आसामखौ क्लिक बानायबाय। बिनि उनाव दाना नै इमप्लय लगइन बेयावसो क्लिक बानायनांगोन। बिनि उनाव नैहाय नोंनि मबाइल नाम्बारखौ होदो जि मबाइल नाम्बारा रेजिस्टार दङ। दाना बिनि उनाव नैबे पासवार्ड दासो बानायदोंमोन बेखौ नोङो पासवार्डखौ टाइप बानायदो। नैबे केपसाखौ बेयाव फिल बानायदो जि दं एज इट इज। नैबे लगइनआव क्लिक बानायदो। दाना नै फार्स्ट गोदान बानायनायखाय इयाय नोंनि इयर पासवार्ड हेज एक्सपायार्ड प्लिज रिसेट इयर पासवार्ड नोङो बे पासवार्डखौ गोदानै बानायफिननांगोन मानोना फार्स्ट लगइन बानायबा बिदिनो खोन्थायो। दाना बेयाव नोङो बानायफिनदो मा बानायनो गोसो आरो नैया खेबसे टाइप बानायबावदो। नैबे सेन्सआव क्लिक बानायदो। दाना नै पासवार्ड सेन्स साक्सेसफुल जाबाय जोङो। दाना नैहाय बेखौ दानदो। दाना नैबायदि खोन्थिगोन गासैबो डिटेल्सआ नोंना ओंखारबाय नैबेयाव। दाना जों पेस्लिप बरननो थाखाय नैहाय नोङो पार्सनेल इनफरमेसन नोंनि इनफरमेसनफोरखौ इहाय नुयो। ओमफ्राय नैबेयाव नोंनि पेन्सन सिस्टेम NPS एकाउन्ट आजिखालि NPS एकाउन्ट थायो नालाय बेखौ नुगोन। बिनि उनाव टेक्स डिटेल बिनि उनाव नैया बेंक डिटेल नोंनि बेंक डिटेला क्लियार दंना गैया बेयाव नायनो हायो। ओरै क्लिक बानायनानै नायबानो नुगोन नैहाय गासैबो डिटेल्सखौ। बिनि उनाव नोङो पेस्लिप बरननो नालाय नैबेयाव क्लिक बानायदो नै लिरनाय बायदियाव नैहाय क्लिक बानायदो सेलारि एन्ड पेस्लिप बेयाव क्लिक बानायदो। नैबेबायदि खोन्थिगोन नैहाय नों मा मासनि बरननो नैबेयाव खोन्थिगोन बेयाव बरननो हायो नोङो। हमना ला नै लास्ट नै मासनिखौ आं बरननोसै नै रिसेन्टलि जानायखौ बे क्लिक बानायदो। नैबेबायदि डाउनलड बानायनो हायो। डाउनलड बानायबाय आङो नैहाय नायनो हायो नै बेबायदि। दाना आरो गुबुन मोनसेखौ आं डाउनलड बानायबावनोबा नैहाय थांदो आरोबाव
जुलाइनि बिनि उनाव नै डाउनलड एगेन बे क्लिक बानायदो नै नायफिननो हाबाय दाना नै बेग बानायफिनदो जुदि नोंनो थांखांनाय पेस्लिप नांगौबा थांखांनायनि जुदि पेस्लिप नांगौबा 5 बोसोरनि गेजेरनि जिकुनु पेस्लिप बर'नो हागोन बेयाव नोङो इयारखौ सेलेक्ट बानायना लादो बिनि उनाव नों टाइप बानायनो हाबाय नै बेयाव इयारखौ सेलेक्ट बानायबाय नै इयारखौ सेलेक्ट बानायबाय बेयाव बिनिफ्राय नोङो बर'नो हासिगोन दा बेबायदि जोङो 5 बोसोरनि थांखांनाय 5 बोसोरसिम जोङो बर'नो हायो दाना बेग बानायदो जों बेबायदि गोरलैयैनो फाइनान्स आसामाव एकाउन्ट रेजिस्ट्रेशन बानायनो हायो लोगोफोर भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनोबा लाइक आरो साबस्क्राइब बानायबानो जाबाय लोगोसे लोगोफोरनो शेयार बानायबानो जाबाय गोजोन्थों लोगोफोर नायनायनि थाखाय